all my dear friends. Boroni fungsina. Boroni fungsina. Angni munga Firman Brahmo. Ang ibarhai UPSC ni anjarau All India rank 429 laboraman. Ang Kokrazar town derbunai. Class 10 ko ang Don Bosco Kokrazarau metric ko hodoman. Bini unaw 11 12 ko ang Visakhapatnam thangdongman. Science lananai 11 12 ko pass khalidongman. Bini unaw ang NIT Durgapur West Bengal ni prai chemical engineering au BTech khalidongman. Loge ne higher studies ko aba sakri layawalasni ang nebe UPSC ni lama ko lanai jadongman. Nebe angni overall hono thangaba third attempt jahaibai. Seriously second attempt. Amprai ang nebe first time mains pass jadongman. Prelims ko first time interview ko ang first time hodongman. Angni first time be merit list of feinai. Ada boyनिबो अनगा आङो गावनि लुबैनाय सार्भिसखौनो मोनथावथावानो जाहैबाय। आं दा दिनै बे समाव आंनि बे जर्नीनि बे लामानि मा सोलोंबोखो आं नङाबा मा आइडियास मोनबोखो बेफोरखौ एसे शेयार खालामनो सानदों। मानसिफ्रा एसे ओंखामफ्रा उखैबायबो जानो हागौ। आं नंखायनो टु दा पइन्ट बांसिन बुंसै। बांद्राय गोलाव फोलावनो सानला। बे जर्नीखौ जेला लाजेनदोंमोन होमबा जोबोद खोथा फैदोंमोन माइन्डआव कि लानोना लाया होननानै। बिकज बेहाय एसे रिस्क थायो, आनसार्टेन थायो। मोनगोनबो जानो हागौ, मोनाबो जानो हागौ। फेलियारा फैखायोबो, आंनाबो फैदों। खेबसे नङाबा खेबसे बबेबा स्टेजआव फैखायो। स' बेफोर खोथाफोरखौनो लानानै आरो मानसिफोरनि खोथा बुंनायखौ लानानै कि बे आनजादा होननो थाङोबा दुनियानि सबसे गोरासिन होननानै खोथाया फैदोंमोन कि लानोना लाना होननानै। नाथाय उनावहाय जेबो सानाखिसै बांद्राय। गावनाव मोनसे बे बिलिभा थाफैबाय दे आं सानसे समाव बे जिनिसखौ नाजानानै आं बेनि नाजानानै जुजिबाय थानानै आं बेनि फिथाइखौ मोनगोन होननानै। नंखायनो बे गावनि सेल्फ बिलिभखौनो लानानै आङो आवगायलांबाय थादोंमोन। ओमफ्राय दा आं बेनि फिथाइखौ मोनबाय। स' बेखौनो बुंनो सानो आं कि आं बादि गथ'आ, आं बादि छात्रआ, आंनि उन्दै क्लास समाव नङाबा माबायाव देरबोनाय टाइमाव आं एफा बिदि आउटस्टेन्डिं स्टुडेन्ट नङामोन। आं अके स्टुडेन्टमोन, डिसेन्ट स्कर खालायोमोन, नाथाय बिदि आउटस्टेन्डिं स्टुडेन्ट नङामोन। स' आं बादि मानसिया बे फरिखानि लामा लानानै साक्सेस जानो हायोबा जोबोद बुरजा गथ' दं, मेरला गथ' दङ जाय आंनिफ्रायबो बुरजा पार्सेन्टेज लाबोदों आरो बिसोरबो बे लामाखौ लायोबा आंथ' नुहुरो फिउचाराव कि साक्सेसआ गेरेन्टि फैखागोन होननानै। आरो बेनि जिनिस बे खोथाखौ आं मानो बुंदों होनबा नैबे लेखा बिलाइआ नोंसिनाव दं जानो हागौ। बे लेखा बिलाइनि खिथुनाव नाम्बार्सफोर लिरनाय दं। जाय फार्स्ट डिविजन पास जादों 2006 निफ्राय स्टार्ट जादोंमोन। 2006 आव डबल डिजिटमोन 66 जन। 4 बोसोर 2010 आव बे 3 डिजिट जाबाय 141। दा 2016 आव 2 डिजिटआ 4 डिजिट जादों 1174 जादोंमोन 2016 आव। होमबा बे 10 बोसोरनि गेजेरावनो बिसिबां बुरजा 2 डिजिटनिफ्राय 4 डिजिटसिम
जोंना बर' मिडियामनिफ्राय बिदि फार्स्ट डिभिजन लानानै सिखारबोनो हायोबा बे UPSC फरायनायावबो आं सानसे सिमां नुयो कि 5 बोसोर 10 बोसोरनि उनाव जों दा सिंगल डिजिटआव मोनदोंबा डाबल डिजिटआव जानांगौ होननानै जों दा एबार नैबेनि बोसोराव सानै मोनदोंबा जोङो 5 बोसोर 10 बोसोरनि उनाव 10 जनबो जानो हागौ 12 जनबो जानो हागौ 15 जनबो जानो हागौ ओमफ्राय जों बे जिनिसखौ लाथारनांगोनबो जोंनाबो कमिउनिटिया बर' हारिया मोनसे लेभेलसिम सहैनांगौ कि जोङो डाबल डिजिटआव जोङो एडमिनिस्ट्रेटर नङाबा नैबे लाइनाव मानसिफोर दिहुननो हानांगौ बे लाइनल' नङा UPSCल' नङा एडमिनिस्ट्रेशनल' नङा डाक्टार इन्जिनियार गिदिर गिदिर MBA ग्रेजुएट्सआबो जोंनि बर' हारिनिफ्राय लासै लासैनो डाबल डिजिटनिफ्राय ट्रिपल डिजिट जालांनांगौ होननानै आरो आंनि खाथियावनो मेसेज दङ बे नैबेहाय लिरनाय दं फै जों गोग्गो सोलोंथाइ लाना मोजां नगरारि जानो नाजानि होननानै होमबा जों दा बे मेसेजफोरखौ लानानैनो जों दा बर' हारिया बेजोंनो दावखोलांनानै देरहासार जानांगौ आरो बेबो खोथा नङा कि जोंनि बर' हारिया दावगालाङाखै देरहासार जायाखै होननानै जोंना दावगालांगासिनो दङ आरो देरहासारबो जागासिनो दङ जोङो होननो थाङोबा 2 जेनेरेशन 2.5 जेनेरेशनसल' जोंनि बिबौमोना बांद्राय एडुकेशननि एक्सपोजार गैयामोन मालायफोरनि कम्पेरिजनाव नायोबा बिसोर गोदो ब्रिटिश टाइमफोरनिफ्रायनो एक्सपोजारा एसे मोजां जाबोनायमोन जोंनाथ' बिदिनो हालुवा नङाबा माबा फिसा फिसौ खामानि मावनानैसो देरबोनायमोन स' जोंबा बे 2 जेनेरेशनसावनो बिदि दावगादों आरो नङाबा देरहासार जादों बे जोबोद गिदिर खोथा आं नंखायनो जोंनि हारिखौ लानानै अप्टिमिस्ट आं मालाबाबो पेसिमिस्ट जाया कि जोंनि बर' हारिया दाबो बिसिम दावगालांनो हायाखै होननानै दावगादों आरो दावगालांगोनबो आरो देरहासार जागोनबो बेनो आंनाबो बेनो आसा थायो दा जोङो आंनि नैबे UPSCनि खेथ्रआव होनसै आङो जों एबारहाय सानै मोनदोंबा जोंनि सिगाङाव सेमोनहाय मनज सार मोनबाय बेनि सिगां 2010 आव मोनबाय रुपज्योति सारा एसे गेप थादोंमोन बे गेपखौ जोङो दा बन्द खालायनाय नङा बे गेपआनो फैयै खालायनो नाजानांगौ एभ्रि इयार सासे नङाबा सासे ओंखारलांबाय थांबानो जोंनाबो बे मोनसे मेन्टेल बेरियारा बायलांगोन कि बे फरिखाया सासे साधारन मानसियानो होनानै बे फरिखाखौ पास जायो होननानै हायो होननानै आरो बेबो कि बे फरिखाया बे नङा कि नोङो सुपर ब्रिलियेन्ट नङाबा सुपर टेलेन्टेड जानांगौ होननानै जों नुनो मोनबाय कि सासे एभारेज स्टुडेन्टआनो सोरबा जाय 10-12 आव 3rd डिविजन 2nd डिविजन पास जालांनायाबो ग्रेजुएशनाव बिदिनो एफा बुरजा एभारेज मार्क्स मोनलांनायाबो सासे IAS अफिसार IPS अफिसार IFS अफिसार जानो हाबोदों स' बेफोरखौ मेन्टेल ब्लक साननाङा बेल' नङा एडुकेशनल' नङा जोंनि बेकग्राउन्डआबो जोङो गाहायनि बेकग्राउन्डआव फैबाबो जोंनि जायगाया बेकवार्डबाबो अबेबा रिसोर्सखौ मोनजोबाबाबो नोंना विल पावार दंबा नोंना डेडिकेशन दंबा नों खस्थ' खालायनो रेडिबा डेफिनेटलि सानसे नङाबा सानसे सम नों जाखागोन होननानै बेल' नङा बे फरिखाल' नङा जेखु जाया एनि कम्पिटिटिभ एग्जाम एनि लाइन नों ला PhD डक्टर इन्जिनियार एनि लाइन ला नोंना बे जिनिसा नों डेडिकेशन नोंना विल पावार थाबानो नों जाखागोन बे दुनियायाव जेबो जिनिस गैया कि नोंनि विल पावारखौ लाखिनो हायो विल पावारल' नांगौ आरो नैबे सिगाङाव लिरनाय दंबावो winners don't do different things they do things differently होननानै देरहाग्रा मानसिफ्रा
आलदा जिनिस मावा आलदा जिनिस खामानि खालाया बिसोर एखे जिनिसखौनो आलदा रोखोमै खालायो दा जेखुनु नोंसोर एग्जाम नङाबा जेखुनु कम्पिटिटिभ एग्जाम नङाबा नों जेखुनु एग्जाम परिखानि लाइन ला प्रफेसननि लाइन ला बेनो बे खोथाया जोबोद गोनांथाव खोथा जायो कि जोङो लेखाफोरखौ गासिखौबो एखेखौनो फरायो नैबे फरिखायावबो जोङो बयबो एखेखौनो फरायो जेबो बिदि आलदा लेखा गैया आं मा लेखा फरायदों बेखौ माखासे 1 लाख 5 लाख केन्डिडेट्सआबो बे लेखाखौनो फरायगोन नाथाय बे लेखा फरायनायनिबो मोनसे नों स्ट्रेटेजि दङ मोनसे आइडिया माबा दङ डाइरेक्शन दङ फरायगोन होनबानो जाया स' बे जिनिसासो नांगौ नों आलदा रोखोमै खालायनांगौ do things differently होनदों ओंखायनो आलदा आलदा फरायनानै जेबो जाया आलदा आलदा जिनिस खामानि खालायनानै जेबो जाया मोनसे जिनिसखौनो बयनाबो आजिखालि मोनसे एवेयारनेस फैबाय इन्टारनेटनि जुग बयबो मोनथिगौ एवेयारनेस लेभेलाबो बारायगासिनो दङ स' जों जिनिसखौल' एसे आलदा रोखोमै खालायनांगौ आं बे स्टेजाव होनायफोरनि मेसेजखौनो दिनै लानानै आं बुंनो सानदों बे मेसेजफ्रानो अबेबा जोबोद गोनांथि बाथ्रा जोंनि बर'फोराव जोबोद टेलेन्ट दङ बिराद टेलेन्टेड मानसि दङ लेखायावल' नङा गान खननाय दामनाय खेला गेलेनाय जोबोद टेलेन्टेड मानसि ओंखारगासिनो दङ बे टेलेन्टखौ लेखा फरायनायावनो होन बे सिंनि टेलेन्टखौ लाबोनो थाखाय जोंनो दा बे मटिभेशनेल ओमफ्राय थुलुंगा होनाय इन्सपाइरेशनेल एस्पेक्टखौल' नांगौ बे अरखिल' जोंनांगौ मोनसे स्पार्कल' नांगौ होमबानो लासैनो ओंखारलांजोबगोन दा जोंबो ओंखारलांबाय नैबे लाइनाव एबारहाय ओंखारलांगासिनो दङ सेमोननिफ्राय दा बे लाइनावबो बे मटिभेशन इन्सपाइरेशनानो बे अरखिया जोंनानै लासै लासैनो ओंखारलांगोन जों इंराजिनि पान्डरास बक्स होनो मोनसे टार्म दं पान्डरास बक्स होननानै बे पान्डरास बक्सआ दा जोंनि बर' हारिनिफ्रायबो खुलिगासिनो दङ आरो खुलिलांबावगोन बांसिननो आरो नैबेहाय मोनसे मेसेज दंबावो You are the creator of your own destiny होननानै स्वामी विवेकानन्द होनाय दा फरायसाफ्रा बेखौबो बुजिनांगौ क्रिएटर अफ योर ओन डेस्टिनी नोंसो नोंनि डेस्टिनी सासे दैदेनग्रा सासे क्रिएटर जोंनि गार्जियन जोंनि पेरेन्ट्सफ्रा मोनसे लेभेलसिमल' सापर्ट खालामनो हायो फाइनान्शियल हेल्प होन जेखु जाया हेल्प होन मोनसे लेभेलसिमल' खालामनो हायो बेनि उनाव नोंनिसै नों मा लुगैदों नों बेखौनो जागोन नों डाक्टार जानो लुगैदोंबा नों डाक्टार जागोन नों इन्जिनियार जानो लुगैदोंबा नों इन्जिनियार जागोन स' बे गावनियावसो सासे गथ'आ गाव गोसो दंबाथाय गाव अट'मेटिकलि सासे क्रिएटरबाथाय बे मा लुगैदों बे जाफुंसार जागोन मोनसे नङाबा मोनसे टाइमाव आरो बेनो मोनसे मेसेज होनबावनो सानदों आङो जेरावबो आं बेखौनो बुङो बे मेसेजआ इम्पर्टेन्ट आरो बेखौनो बुङो आङो कनसिस्टेन्सि नांगौ लाइफआव दा नोंसोर क्लास 10 आव मोजां पार्सेन्टेज लाबोनानै मोजां साक्सेस मोनबाय दा बेजोंल' जानाय नङा लासै लासैनो नोंसोर 12 आव नोंसोर 10 आव मा मोनदों बेखौबो इमप्रुभ खालामलांनो नाजानांगौ नोंसोर लुबैनायखौ मोनजोबाखै जानो हागौ we win some we lose some नाथाय बेनो नोंसोर दा नेक्स्ट स्टेपआव नोंसोर मा लुगैदोंमोन बेसोरखौ आफसोस जानानै लाब गैला आंबो बबेबा जिनिसाव बांसिन लुगैदोंमोन जानो हागौ नाथाय बेखौ आफसोस सानहरनानै आफसोस जानानै आं जेबो लाब जाया ओंखायनो नोंसोरबो दा फैगौ 12 एग्जाम नङाबा 12 नि उनाव मा फैगोन नों मा ग्रेजुएसन साबजेक्ट लागोन बेहाय नोंसोर नोंसिनि एक्सिलेन्सखौ लाबाय थानांगौ बे कनसिस्टेन्सियासो नोंसिनाव मोनसे डिसिप्लिन मोनसे सिनसियारिटी जिनिस होननायखौ नोंसोर सिङाव सोनानै दोनो ओमफ्राय बे कनसिस्टेन्सिजों नोंसिना मोनसे बेखौनो बुङो गिल्ट फैयो सिङाव मोनसे इनार डिसोनेन्स मोनसे गिल्ट फैयो
बे गिल्टआ जेला फैयो होमबा नोंसोर साननानै लादो कि नोंसोर लामाया राइट लाबाय होननानै बे गिल्ट फैनायानो खस्थ' नाथाय खेबसे जै नोंनि सिङाव मोनसे गिल्ट फैबाय नों एकदम राइट लामायाव दङ नोङो मोनसे राइट लामायाव दङ नोंसोर मा जानो लुगैदों सानसे समाव जाफुंसारगोन होननानै बे कनसिस्टेन्सियानो मोनसे कैस्केडिं इफेक्ट होनो जेरै नोङो कार्डफोरखौ ओरै मोनसे गाहाय खालायबानो लासै लासैनो गोलैजोबा बिदि बेबादिनो कनसिस्टेन्सिजोंनो नोङो माखासे जिनिसफ्रानो फैजोबगोन नोंनि लाइफआव डिसिप्लिन फैगोन नों सिनसियार जागोन नों खस्थ' खालायनो रोंगोन बे अट'मेटिकलि नोंनि फरायनायनि एनभाइरनमेन्टआव फैखागोन होमबा नोंनि पेरेन्टसाबो नोंखौ जोर होनांनाय नंला नोङो दायथ'गिरि जागोन सासे डिउटि गोनां मोनगोन आरो जोंना दा बर' हारिल' नङा अल इन्डिया अल ओभार आसामानो इडुकेसनाल' मोनसे जिनिस दहाय सारमोना मेडाममोना इडुकेसननि इम्पर्टेन्सफोरखौ बुंलांजोबखाबाय आं बुंनांगौआनो जेबो खोथा गैखाला नाथाय थेवबाबो इडुकेसनाल' मोनसे जिनिस जाय जोंखौ गोजौ खालायनो हायो सास्टेनेबलि गोलाव रानाव जोंखौ गोजौ खालायलांनो हायो सासे लवार मिडिल क्लासनि मानसिखौ आपार मिडिल क्लास खालायनो हायो नोङो मा लुगैदों बेखौ खालायनो हायो नों इडुकेसनाल' इन्डिया अल ओभार इन्डियाल' ओमफ्राय बे इडुकेसना नोंखौ नोंजों थैजासिम थागोन जोंबो बे नङा कि जोङो दा सार्भिसाव हाबबाय जोंना इडुकेसना जोब्बाय होननानै एभ्रि स्टेज इज ए लार्निं स्टेज स' जोंबो आरो गोदान बुस्थुखौ जोंबो सोलोंनो मोनगोन बेखौबो फरायबाय थानांगोन जोंबो फरायबाय थायाबा जोंबो आपडेट थायाबा जोंबो मोनसे रिलेभेन्सिया जोंनाबो गोमालाङो स' नंखायनो इडुकेसन इज ए लाइफ लं लार्निं प्रसेस होनो ओमफ्राय जा जोंनि बर' गथ'फ्रा बर' फरायसाफ्रा बे इडुकेसनखौ लाखिनानै दोनथारनांगौ बे इडुकेसनखौ मालाबाबो गारनाङा नोंनाव लाइफआव सानसे नङाबा सानसे सम नों मा फरायबोदों डाइरेक्टलि इनडाइरेक्टलि हेल्प खालायखागोन होननानै स' नंखायनो